हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जों नै दा बरमा फैगासिनो माने मोनबायानो होनजाबाय। बरमायाथ' बारा गोजान नंखाया नालाय जोंनिफ्राय। ओमफ्राय सेल्फ हेल्प जोंनि ग्रुपनिबो इनिबो खामानि। ओमफ्राय आरो आङो बिदिनो माबा माबि बायनो होननानै फैफादों आरोना। साथाम फैदों जोङो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। बिबोनांमोन बेरायनो फैदों जोंनाव। ओमफ्राय बाबुआबो उन्दुगासिनो फैनानै माबा माबि खालामनानै दासो नै ओंखारदों दासो। बिसोरनोबो साहा फुदुंना होखांबाय। फिन्स थांसैनो दा गथ'आ लेंगासिनो। बाबुआ दिनै फार्स्ट टाइम फरिखा होगोन। जों नै 8थायावनो फैबाय। माबा लेभेल होयोना माबा जायगा नागिरनांगौ ओंखायनो। बाबुआ नै एकदम 2थायाव उन्दुनायानो दासो सिखारनानै ओंखाम बिना जाबाय। नै हारसिं जानो होननानै हारसिं लगायना जाबाय। हाय होनदो दे। एथ' गोबाव उन्दुयो नोङो। बिफायाबो बिदिनो जि गोबाव उन्दुयो। उन्दुबाथाय एकदम सिखारनोनो रोङा आरोना। फोजाबाबो उन्दुलांफिनो र' सिखारनोसै होननानै उन्दुलांफिनो आरोना। बाबुआबो बिदिनोथार उन्दुनाया। बेयो सिरि मोनखायाखैमोन मोननाया। ओमफ्राय आङो दानि मोनाबासो लेखा फरायनांगौ होननानै फरिखा जादों नालाय। दिनै इंलिसमोन, गाबोनो बड' दङ। लेखा फरायनांगौ दे सिखारदो होननानै। ओमफ्राय नै दासो सिखारबाय। 7ता जालायलायबाय। ओमफ्राय ओंखाम जायाखैमोन नालाय, माबा माबि जानानै ओंखामा उखैयाखैमोन नालाय। दा जाया होनना उन्दुनासो दाहाय जागोन होनलायना जायाखै। ओमफ्राय दा ओंखाम बिना जाबाय। नै बेदर दङ ना मामि ओंखाम जानि होननानै जाबाय। ओंखामखौनो बेबो जानोनो हाया जादों दामानि। आंबो हाया उखैयो। ओमफ्राय माबायो आंगायो मोरैबा एकदम जानोनो हाया जादों आरोना। ओमफ्राय बाबुआबो बिदिनो जादों। ओमफ्राय दासो मैयानिफ्रायसो एसे जानो हादों आङो। ओमफ्राय बाबुआबो आंजोंनो जाथारदों। बेबो आंजोंनो एखे जाथारदों। ओमफ्राय बेबो दासो एसे जादों आरोना। मैया एसे दा एसे जादों। जासाब जाराब जागासिनो बाबुआ। ओमफ्राय फरिखायाव बिसिना ABCD लिरनाय फैदों। ओमफ्राय अरेलाव बिदिनो A for apple, B for ball बिदि फैदोंना अरेलाव सोंनाय। माबायाव प्रश्नआव बिदि दंमोन ना। नों हागोन ना हायाखै? हादों। M for मा होना नों? M for मा जायो? देनाय M for मा जायो? M for मा जायो? ओंखाम जादों? हागोन ना हायाखै मिथिला। जिखुनु न'आवथ' सोंनायाव हायो। ओमफ्राय स्कुलावसो बावहैयो ना मायो मिथिया। ओमफ्राय राइम्सआव टुइंकल टुइंकल लिटिल स्टार इयो फैदों। ओमफ्राय जनि फैदों। ओमफ्राय हागोन ना हायाखै नों बाबु? हागोन ना हायाखै? जनि होननायखौ हागोन ना हायाखै? जनिखौ हागोन ना हायाखै? हादों। टुइंकल टुइंकल लिटिल स्टारखौलाय? देलाय फरायलाय। Twinkle twinkle little star, how I wonder what you want. Up above the diamond. Bawa. Up above the world so high, like a diamond in the sky. ओमफ्राय दे जनिखौ गैला। नों हागोन ना हायाखै? नों स्कुलाव हादोंमोन ना हायाखैमोन मिथिला। नों मोजांबो खोन्थारोङा दा। माबा देलाय जनिखौ होननाय। बावलांबाय। इथिं सुगार न' पापा टेलिंलाय न' पापा होननाया मा बहा थांखो? बावजोब्बाय माथो नोङो लिरनो। स्कुलाव हादों ना हायाखैमोन नों? दासो बावदोंना स्कुलाव हाखागोन ना हायाखै नोङो? हादों। फरिखायाव नाम्बार खम मोनबा नोंनो मेथाइ होआ। मेथाइखौ खम होसिगोन एबार। दे जा। आइया दाबो फैयाखै। मिस्टाराबो गैया। बिसोरो जोंहा दे बुरजा होगोन दे। जोंहा बिबोनां बे गामियाव हाबा जानाय बिबोनांनि माने बिबाजै बिबोनांनि हौवानि बिब' बिस्रानि फिसाजोआ मेट्रिक पास जादों आरोना।
फुरा अल साबजेक्ट लेटार लाजोबना पास जादों मालाय बिस्रा पार्टि होदों बिसोर बेयाव जाहैदों जोंखौबो लिंदोंमोन आं थाङासै आइ थांखाबाय बाबुखौ लानानै दिगदार मोनो आं थाङासै ओमफ्राय बिसोरो दाबो फैयाखै ओमफ्राय बाबुखौ ओंखाम जाहोखांनानै आं लेखा फरायहोबाय थानोसै ओंखाम दंखायो ओमफ्राय दा ओंखामल' संनोसै। बाबुखौ दोनफैलायबाय नै स्कुलाव दिनै बर्डआव दङ बाबुमोनना फरिखाया नैबे लामाया जि मोजां जाखाना दं दाख्लैथ' बिबार सिरिजोब्बा जि मोजां नुदों आरोना आवजार बिबार ना मा होनो बेखौ। ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय।